Holy moly guys, today I'm Udalguri with these brothers. Yeah, boleh. Present orang na. Alfred na? Alfred ni ya. Sajen lost dong. Oh my god. Hey guys, good morning. Tolong bodi ini video itu special jangan itu mana special itu dosen logo menggasi nanti mana special jangan tanggasin na. Pada ini ini first time ini jeng hani langgan yang digobai mana pai bawar na. To guys ini video body special jangan to daijeng tanggasin guys goal mayor na ujeni Udalguri goal mayor. Tolong report naik lambat hapan sabar na ini video ko so daijeng tangsei mana ang tangsei. Bye bye. Bye bye. Isamay belarang soma Okerang sayang So guys, daijeng nei sokhibai goal masukau oमफ्राय nei जोंनिया फैना जोंनिया भाइखौ लोगो मोनबाय मनज भाइ so जोंनिया भाइया जोंखौ साहा लोंनाय देरना बारिश दे रहा है दसेनो फैगासिनो इंग्लिश मेकार guys तो guys finally दाइजों नै इंग्लिश मेकार ब्रोखौ लोगो मोनबाय आरोना तो ब्रो first of all welcome to Udalguri तो फैना बोरै नांखो फैना बहुत मोजां bro, बहुत मोजां बहुत. ओमफ्राय बोरै एक्सपिरियेन्स मोनखो फैना Boria आरो फैबावगोन र' first time. ओमफ्राय आदाखौ लोगो मोना बहुत जेनेबा सानगासिनो आरोना तो दिनै फाइनालि लोगो मोनबाय स बहुत मोजां जादों आरोना दिनै लोगोफोर गिबियावनो आदाखौ गांसे आर'नाइजों बरायनोसै जोंनि उदालगुरियाव फैनाय हिसाबै आदा मोजां नांबाय ओमफ्राय निजा दंफायो जोंनिया आदा Alfred आदाखौ बरायबाय आरोना उदालगुरियाव मोजां नांबाय ओमफ्राय आर'नाइखौ Thank you sir. बरायबाय फैनानै लोगो मोनफैनायनि थाखाय ओमफ्राय दायो लोगोफोरा आं आदानियाव मोननैसो कुइसन सोंसै आरोना थ' आदाया खोन्थाथारनांगोन दे थ' आदानियाव फार्स्ट अफ अल आदाया दासान्दि बेसेबां जिब दोङो दासान्दि आरो दा बहुत हेन्डसाम ना आं दाबो आदाखौ नुबाय आरोना माने असलि फेसखौ आरोना बहुत हेन्डसाम आदा खिन्थु आदाया थ' आदानियाव दासिम आदानिया दासान्दि बेसेबां प्रेजेन्टआव आरोना Alfred na? गार्लफ्रेन्ड दोङो गैया Sajen lost dong. ओमफ्राय नाम एसे खिन्थाना होनो आसामनिफ्राय सासे दं, अरुणाचलनि सासे Oh my दं, God. त्रिपुरानि सासे दं, नर्थ इस्टनिफ्राय साफा साफा दं आरोना. ओमफ्राय नामफोरखौ एसे देखायना होनो नामफोरखौ खिथा जाया. जाबाय ना? So holy moly guys, today I'm Udalguri with these brothers. Yeah, boleh. Thank you brothers. Yes. For welcoming me. Thank you, huh? Okay. I come in again. Okay. So next time, Yeah. eating party together eating. Yes. Or sorry guys, not giving you too much time. That's why. Sorry. Apologize. It's okay. Apologize. Now I have to go. Yeah. Late happen. Good night happening. Yes. Evening happening. ओमफ्राय आदानियाव बे होलि मोलि होननाया सोदोबा बोरै फैखो आरोना आरो बे ब्रकेन इंलिशआ बोरै माने स्टार्ट जाखो आदानिया बेयाव माइनाव आरोना Broken English आरो. औ मानिफ्राय स्टार्ट जानाय इन्ट्रेस्टिं ला आं फार्स्टआव मिमार्समोन आरोना. आच्छा. मिमार्सनिफ्राय फैबाय माबायाव ब्रकेन इंलिशआव फैबाय. आच्छा लासै जालांबाय आरोना. फार्स्टनो फेसबुकआवसो मोनफाय जादोंमोन दा फेसबुकआव बादाल दं. आच्छा बेनिफ्राय आरोना दे ओमफ्राय दायो आं गुटका मास्टारनि सोमोन्दै सोंनो नागिरदों आरोना 15 लाखमोन ना उथिनाया माबा 5 lakhs. Oh, sorry, 5 lakh. So 5 lakh उथिदोंमोन so बेयाव आदाया बिनि थाखाय माबा मोनसे प्रजेक्ट मा लाखो दा न' बानायगासिनो न'आ जासिगोन दा आपडेट बानायगासिनो. आच्छा ओमफ्राय आदाया माला मोखांखौ एसे आनबक्सिं खालामगोन आरोना बहुत मानसिफोरा माने नेगासिनो दोङो क्रासफोरा नभेम्बर डिसेम्बराव. जोंबो जाहैबाय क्रास बय क्रास जोंनि नभेम्बर ना दे होमबा नेना थाबाय आरोना दे माना दे ब्र. दे ओमफ्राय मोजां थाबाय होमबा सेफ जार्नि ओमफ्राय लोगोफोर निजा दोङो जोंनिया नै आदा Alfred Hello. आदा आदायाथ' दासान्दि जोंनि उदालगुरियाव बिदिनो बेरायफैगासिनो बेरायना बोरै नांखो जोंनि उदालगुरिखौ जोबोद मोजां मोनदों बे आंनि माने सेकेन्ड ट्रिप होनजायो दान मोनसेनिबो बारा जाबाय माने आङो अलमस्ट माने मोजां जायगायाव बेरायबाय आरो हस्पिटेलिटिसफोरखौ माने मोजां मोनदों आरो आलासि बरायनाया मोजां उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने as compared to other parts in entire माने BTC आं माने प्राउडलि होनो आरो माने उदालगुरिनि आलासि बरायनाया जोबोद मोजां आरो माबाफोर गिदिंबावगोन ना दंबावगोन आङो दा बेरायथ'ला उदालगुरियाव आं थांफिनसिगोन एसे खामानि दङ गाबोन थांनाय जासिगोन उनफ्राव नायनोसै मालाबाफोर मोजां सम मिलायलायबा आरो फैफिनबावगोन बिदिनो मोजां भिडिअ बानायनो नाजागोन दे मोजां नांबाय आदा दे लोगोफोर दायो जों भिडिअ लानोसै आरोना जोंनिया उदालगुरि गलमानिफ्राय ओमफ्राय जोंनिया ब्र ललित भाइ जोंनिया ब्र बडि मोजां नांबाय दे इंलिस लोगो ब्र बडि फ्रेन्डलि आरोना दा जों थांसै गाइस नै दायो जों थांसै आरोना उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा
15 सेप्टेम्बर खालि थांगासिनो गाइस क'क्राझार दे माने जों थांगोन 14 खालि ओमफ्राय 15 खालि जों मोनसे मिटिं दं आरो इउटुबारनि स' नोंथांमोना सोरबा फैनो गोसोआव फैबानो जाबाय 15 सेप्टेम्बर स्टेचुन थांगासिनो क'क्राझार आइ एम भेरि एक्साइटेड